आफादनि मोनसे डेलिगेशन टीम आंजों लोगोसे जोंनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी, लोगो आफादगिरि जोंनि खोरोमदाव औवारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो गासै जोंनि टीम 6 मेम्बार टीम आरो बिटिआर काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि अनुराग गोयल, एडुकेशननि सेक्रेटारि अमरज्योति बर्मन आरो स्पर्ट्सनि सेक्रेटारि दितुकानन्द हाजरिका, सुजित बाग्लारी लैंड रेवेन्यू माने डिपार्टमेंटनि सेक्रेटारि, लोगोसेनो डाइरेक्टर अफ एडुकेशन बिटिसिनि जगदीश प्रसाद ब्रह्म मोनसे गोथौ आरो गुवार माखासे दाबि आरो माखासे इस्यु आरो भाइटेल एजेन्डाफोरखौ लानानै जों सावरायनाय जायो आरो बियो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर काउन्सिलनि अफिसारफोरनि लेभेलाव जादों आरो बे गासै सावरायनायनि सायाव सरकारनिफ्राय अफिसियेल मोनसे माइनुट्स बेयाव बानायनाय जागोन आरो माइनुट्स ड्राफ्ट खालामनाय जादों। जोंनि दिनैनि सावरायनायनि मोनद' जि दाबिया जाबाय, से नम्बरावनो जे बिटिआर ओनसोलाव 2019 आरो 2021 आव जाय केन्डिडेट्सफ्रा टेट क्वालिफाइड जानानै दङ, बे टेट क्वालिफाइड जानानै थानाय प्राय 70,000 एलिमेन्टारि माने एलपि आरो आपार प्राइमारि आरो हायार सेकेन्डारि आरो हाई स्कुलाव जायफोर टेट क्वालिफाइड बिथांमोननि एपइन्टमेन्ट बा रिक्रुटमेन्ट खालामनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों। जिहेतु गोबां पोस्ट खालि जानानै दङ, माखासे एसआइउ एप्रुभेलनि थाखाय प्रप'जेल थांदों। जोंनि ओनसोलनि बर' मिडियाम आरो गुबुन गुबुन मिडियामनि स्कुलाव दा सिंगल टिचार जिर' टिचार आसामाव खननै खनथाम फेसनि रिक्रुटमेन्ट जालांबाय। दा सरकारनिफ्राय बुंदों जे सिटेटनिफ्राय माखासे जेंना दङमोन, बियो दा उदां जाबाय आरो बेखायनो दायो रिक्रुटमेन्ट होनो हानाय मोनसे पर्याय फैबाय, बे बाथ्राखौ बुंदों। जों जुक्ति होदों जे जोंहा सिंगल टिचार जिर' टिचार गोबां स्कुल दङ, एडजास्टमेन्टआव माने स्कुला सोलिगासिनो। फारसेथिं क्वालिटि इडुकेसन नांगौबा जोंनो टिचार नांगोन, फारसेथिं जोंनि स्कुलाव टिचारा प्रपारलि आरो नांगौ बायदि टिचार गैयिनि थाखाय गोबां स्कुलाव एनरलमेन्टआ खमायलांबाय, स्कुल थैलांनो नागिरदों, जायनि थाखाय मार्जार आरो एमालगामेसन खालामनो नागिरदों। दा बेखायनो सरकारनि फारसेनिफ्राय जिखिनि इनिसियेटिभ लादों, बे इनिसियेटिभखौ माने साबसिन खालामनो थाखाय आरो टिचार एपइन्टमेन्टखौ खालामनानै जोंनि मिडियामखौ बासायनायनि थाखाय आरो जोंनि स्टुडेन्टफोरनो क्वालिटि इडुकेसन होनांगौ, फारसेथिं आनइमप्लयड इडुकेटेड इयुथ्सफोर दङ, बिथांमोननो साख्रि होनांगौ, बे गासैबो इन्ट्रेस्टखौ नायनानै जोङो दिनै दाबि दैखांदों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो गासै अफिसियेल बिथांमोना जोंनो खोथा होदों जे बेयाव जिहेतु सिफनि पलिटिकेल एडभाइजार डक्टर बेलाव केकारजि बिथाङाबो दङमोन, बिथांमोना गासैबो जोंनो खोथा होदों जे गोख्रैनो टेटनि रिक्रुट कलेज प्रभिन्सियेलाइजेसन दङ, 3 बोसोर जाबाय, जों बयबो नाजादों स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय, नाथाय प्रपार माने एक गैयिनि थाखाय मडेलिटि क्राइटेरिया जोङो बानायनानै होदोंमोनब्लाबो बेयो फाइनालि बेयो माने जाफुङैनि थाखाय दिनै बे डिले जादों, बेखौ जोङो मिन्थिफैबाय। दा बेखायनो स्टेट गभर्नमेन्ट काउन्सिल गभर्नमेन्ट ज' लोगो नांनानै गोख्रैनो माने एमेन्डमेन्ट मोनसे एक्ट स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय बिथांमोना बानायगोन। 10टा कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार दिनै पेन्डिं जानानै दङ, केबिनेटआव डिसिसन जाबाय, सिएमआ बाजेटआव एनाउन्स खालामजाबाय, फैसाया रेडि जानानै दङ, खिन्थु मोनसे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय जे 2013निजों खालामगोन, 2017निजों खालामगोन, एकर्डनि स्पिरिट मथे 6.3 मथे गोदानै एमेन्डमेन्ट एक्ट बानायनांगौ, बे माखासे टेकनिकेल उसुबिदाखौ नायनानै दिनै बे पेन्डिं जानानै दंमोन आरो जोङो आसाबादि जे बे गोख्रैनो दरजाया गेवगोन आरो बेयाव मोनसे मोजां सलुसन फैगोन। बेखायनो जोङो काउन्सिलखौ खावलायदों जे स्टेटनो प्रप'जेलखौ हरनांगौ आरो स्टेटआ बेखौ एक्सेप्ट खालामनानै गोख्रैनो माने स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना जानांगौ। 5 नम्बर पइन्टआव दङ जोंहा मार्टियार परियालनो माने सहिद माने मुंख्लं न'खरनो 5 लाख करि रां अनसुंथाइ होनाय आरो बे बेल्टिङाव एबसु आन्दलन, बिएलटि आन्दलन, एनडिपिनि आन्दलन, गासै आन्दलनाव जिखिनि मार्टियार दङ, जायफोरा मोनखांबाय बेथ' माने बे हिसाबाव फैनाय नंला, नाथाय जायफोरा मोनाखै, जायफोरा मोननांगौ दङ, बिथांमोना जाहाथे थालाङा। जों खोनादों जे धेमाजि लखिमपुरनिफ्राय सासेबो सेलेक्सन जायाखै, बबेबा कार्बि आंलंनिफ्राय फैयाखै। दा जोंनि दाबिया जाबाय गासिबो मोननांगौ, जेनुइन जायफोरा मार्टियार बे सासेबो जाहाथे थालांनाङा आरो बेखौ लानानै मुंख्लं न'खरफोरखौ लानानै माबा एस'सियेसन दानाय, बिथांमोननिफ्राय थाखा फैसा खांनाय, बेखौ लानानै लबि क्रियेट खालामनाय, जों बेखौ मालाबाबो लुबैया। मार्टियारा जोंनि बयनिबो माने मर्यादानि मोनसे न'खर आरो बेयो जोंनि जातीय सहिद नेसनेल मार्टियार,
बेखौ जोङो मान सन्मान होनांगोन बिनि नामाव जाहाथे कुनु पलिटिक्स जाया बिनि नामाव जाहाथे कुनु थाखा फैसा बेबायदि कालेक्सन जाया बेखौ जोङो नोजोर होनांगोन दा बेखायनो 201 परियालनो 10 कौटि 5 लाख जि थाखाजों होनो गोनां दङ 3111 बे टटेल लिस्टखौ भेरिफाइ खालामनानै दासिम 201 परियाल बे लिस्टआ फार्स्ट पेजआव ओंखारदों आरो 3111 बेखौ आरो भेरिफाइ जाबावगोन बेयाव फेस मेनाराव लिस्टआ फैगोन दा 201 परियालनो फैबाय थानाय 1 मासनि गेजेराव गासैबो बे 201 परियालनो काउन्सिलनिफ्राय चेक हरनाय जागोन आरो बिथांमोना बे अनसुंथाइखौ मोनगोन रिमेनिं जिखिनि दङ बिथांमोनाबो मोननायनि लामायाव आरो बिनि थाखाय जोङो सरकारखौ दिनै नारसिनदों नि स्पिरिटनि गेजेरजों एजुकेशनेल इन्स्टिटिउसन आरो डेभेलपमेन्टेल इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय आरो बे बाथ्राखौ लानानै दिनै जोङो काउन्सिलनिफ्राय तथ्य हिसाबै डाटा बेस जोङो माखासे बिथांमोननियाव जोङो रेकर्ड बिदोंमोन आरो बिथांमोना खिन्थादों जे 500 कौटि जि फार्स्ट इयारनि जि पेकेज दङमोन आसाम सरकारनि 250 सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि 250 बिनि गेजेराव मोनथाम पेकेज सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिया एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव मोनगोन आरो बेयो अलरेडि सेंसन जानायनि लामायाव फाइनेल गासैबो काउन्सिल स्टेट आरो सेन्टार डिपार्टमेन्ट बे माने क्लियार जाबाय फारसेथिं आसाम सरकारनि आन्डाराव मोन 6 इन्स्टिटिउसन इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बे एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल जाबाय बिथांमोना फोरमायनाय बायदिबा 1-2 मासनि गेजेराव बिनि फाउन्डेसन लेया जागोन आरो बेखौ बानायनाय जागोन आरो आद्रा थानाय जिखिनि 1000 करोड़ बिनिबो डिपिआर बानायनाय कनसालटेन्सि आर्किटेक्ट डिजाइननि खामानिया सोलिगासिनो दङ दा बे हिसाबै फैबाय थानाय 1-1.5 बोसोरनि गेजेराव बिटिआर सुक्तिनि एनलिस्ट खालामनाय लिरजानाय गासैबो इन्स्टिटिउसना पर्यायक्रमे फेस मेनाराव मावफुंजागोन जोङो खोब आसाबादि आरो बिनि थाखाय जोङो सरकारखौ दिनै प्रेसार होदों अफिसार बिथांमोनखौ जों खावलायदों जे बिटिआर ओनसोलनि रायजोनि सार्थआव आरो एकर्डनि सार्थआव नोंथांमोना खामानि मावनांगौ नांगौबा गुबुन खामानिया दसे थाबथाथों किन्तु एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सार्थआव जाहाथे कुनु खामानिखौ गारनानै दोना आरो एकर्डआ प्रायरिटि बेसिसआव इमप्लिमेन्ट जानांगोन आरो बिनि थाखाय जोङो लजिक आर्गुमेन्ट आरो जोङो गासैबो जिखिनि जोंनिफ्राय बुंनांगौ प्रेसार होनांगौ आरो मानगोनां प्रमद बर' बिथांनि सरकारा जिखिनि इनिसियेटिभ लानांगौ बिनि थाखाय जोङो दिनै गासैबो खोथाखौ बुंबाय उननि समाव बिनि सायाव आरो डिटेल आरोबाव जुदि प्रयोजन जायोबा जों डिसकास खालामबावगोन इन फेस मेनार दा बेखायनो दिनैनि सावरायनाया खोब मिनिंफुल खोब प्रेक्टिकेल आरो जों आसाबादि जे बिटिआरनि सार्थआव बर'फोरनि सार्थआव आरो गासै आसामाव रायजो जानाय बर'फोरनि सार्थआव एकर्डआव जि लिरनाय दङ बिटिआरनि स्कुलनि इमप्लिमेन्टेसन माने प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा आउटसाइड बिटिआरनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा कलेजनि बे गासैबो पर्यायक्रमे जागोन आरो बिनि थाखाय जों स्टेटखौ जिखिनि नारसिननांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट हम डिपार्टमेन्टखौ जिखिनि नारसिननांगौ जों नारसिनलांगोन बेखिनिखौनो फोरमायबाय गोजोन्थों बिथांमोना लागासिनो दङ बेखौ जोंनो फोरमायदों नैथियाव जोंहा अफिसियेल लेंगुवेज बाहायनायनि बाथ्रा आसाम अफिसियेल लेंगुवेज 1960 बायदियै असमिया आसामनि सरकारि राव बर' रावा बिटिआर सुक्ति बायदियै आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज राव हिसाबै गनायजाबाय आरो दिनै सारा आसामाव बेखौ बाहायनांगौ आरो बेबायदिनो बिटिआर काउन्सिलावबो बेखौ बाहायनांगौ दा बाहायनायनि बेलायाव जिखिनि दायो दानि सरकारा प्रमद बर'नि सरकारा जिखिनि पजिटिभलि मावबाय थादों बेखौ साबसिन आरो गोख्रैसिन आरो खोब माने मोनसे फ्रुइटफुल इमप्लिमेन्टेसननि थाखाय प्रेक्टिकेल इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो माखासे जुक्ति होदों जे जोंनि जेसेबां सेक्रेटारियेटनि हल डिपार्टमेन्ट दङ बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय भिसिडिसि लेभेलसिम बर' रावा सरकारि राव हिसाबै 1 नम्बर राव हिसाबै बाहायजानांगौ बेयाव असमियाबो थागोन इंलिसबो थागोन नाथाय बर' रावा 1 नम्बर सरकारि राव हिसाबै बाहायजानांगौ बिटिसि सेक्रेटारियेटनि डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै सिएसटिनि 40टा डिपार्टमेन्ट आरो जिखिनि माने जोंहा माने डिस्ट्रिक्ट लेभेलाव अफिसफोर दङ आरो जोंनि टाउन कमिटि मिउनिसिपाल जिखिनि बिजनेस एस्टाब्लिशमेन्ट दङ बे गासैबो साइनबर्डफ्रा बर' एसामिस इंराजि जानांगौ आरो बर' रावा बेयाव मोजाङै बाहायजानांगौ बर' रावा जोंनि राव जोंनि बिमानि राव आरो बेयो साबसिन हामसिन गोदैसिन राव बेहा जोंहा सेन्टिमेन्ट आरो आबेग दङ दा बेखायनो बर' रावा जिहेतु 90 सिडुलाव सोसनजाबाय आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बिटिआरआव बिनि इमप्लिमेन्टेसना एप्लिकेसन लानाय सरकारि कर्ट कासारियाव बाहायनाय आरो हानि कागजाव लेन्ड हल्डिंआव जमाबन्दियाव दिनै मिशन भूमिपत्रआव माने एसटि सार्टिफिकेटआ नोङो असमिया इंराजियाव फैदों सिगाङाव बर' इंराजियाव फैदोंमोन फारसेथिं रेशन कार्डनिफ्राय लानानै जेसेबां दङ
जाहाथे जोङो माने बर'आ मालाबाबो थालाङा, बर' आरो इंराजि जोङो बे अपसनखौ मोनो। बेनि थाखाय जोङो दिनै दाबि दैखांदों आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों जे बिनि सायाव जेसेबां जिखिनि एक्सन टेकेन खालामनांगौ दङ बेखिनिखौ बिथांमोना खालामनो थाखाय होदों। 3 नम्बराव दङ थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि रिक्रुइटमेन्ट। आसामाव 1 लाख एपइन्टमेन्टनि रिक्रुइटमेन्टनि माने जि प्रसेस बे सोलिगासिनो दङ। बिटिआरआ गावनो रिक्रुइटमेन्ट होनो हानाय मोनसे क्षमता दङ आरो बेखायनो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दानाय जादोंमोन सिगांनिफ्राय, बे मथे रिक्रुइटमेन्ट खालामबाय थानाय जादों। नाथाय राज्यपाल सासननि उनाव सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ दिफां जानानै दङ, बेखौ गोदानै दाफिननांगौ आरो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों बिटिआरआव 2000, 3000, 5000 जेसेबां पस्ट खालि जानानै दं थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडआव, खारन इडुकेटेड आनएमप्लयमेन्ट गोबां दङ, बिथांमोना साख्रि नागिरनानै दङ आरो जोंनि अफिसफोराव गुड गभर्नेन्सनि थाखाय साफिसियेन्ट दिनै स्टाफ गैया। स्टाफ गैयिनि थाखाय गोबां खामानिया डिले जायो। दा बेखायनो जोंनि आनएमप्लयड इयुथनि इन्ट्रेस्टखौ नायनानै, गुड गभर्नेन्सनि सार्थखौ नायनानै बे जिखिनि थार्ड आरो फर्थ ग्रेडनि रिक्रुइटमेन्ट दङ बेखौ गोख्रैनो खालामनांगौ आरो बिथांमोना सिएसबिनि जि मेटार जिखिनि डिसपुटमोन बियो प्राय जोबनायनि लामायाव, बेखौ गोदानै दाफिननानै खोब गोख्रैनो एपइन्टमेन्टनि प्रसेसखौ खालामनो हासिगोन। बेखिनि माखासे बाथ्राफोरखौ जोंनो स्टेटजों कनसाल्ट खालामनानै बिथांमोना जोंनो फोरमायबाय आरो कर्टआव जिखिनि मेटार दंमोन बेखिनिखौबो बिथांमोना गासैखौबो सालिजारि नायनानै दिनै जोंनो खोथा होदों।